देरहानाय बायदि होबा बिसोर देरहाखागोन। आं देरहागोन। देरहानाय आं बायदि बांसिन जायोना। गामलायाव जानानै मोखाङा गुवार जाबांगोन आंनि बायदि। नों बिदिखौ एसे। आं रावनोबो होखायाखै बिदि गांला। जाजागा नङा बियो, जागा नङा। लारु सानदों। जा गोथावखा मोनबावबा जाबावगोन आं। बिनि बांसिन जाबाय। बांद्राय मोजां हाला आङो। आयु बिमा लोगोफोर, जोंहा आइया गामसा दादों नै जाय जायनि बिखुनजोआ। हेलौ लोगोफोर, गिबि गिबियावनो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। स' लोगोफोर, ब्लग भिडिअ बानाया बिराद गोबावसैमोन। दिनै नोंथांमोननि सिगाङाव ब्लग मोनसे लानानै फैलायबाय। जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। माने जेबो भिडिअ बानायनो जेबो कन्टेन्टआनो गैयामोन आरोना लोगोफोर, ओंखायनो नोंथांमोननि सिगाङाव थाइजौ खाजि जानायखौनो ब्लग भिडिअ लाबोबाय आङो। जुदि नायनो गोसो नायलांबाय थाबानो जाबाय। माने जाहैगोनसो आरोना, जाथ'वाखै। ओमफ्रायो जों दायो थांगोन। आंजों लोगोआव दङ केमेरामेन जहन दं आरोना। ओमफ्रायो जहनजों आंजों थांसिगोन जों थाइजौ जानो गामि खाथियावहाय। जोंहा नै बिबारखौ एसे देखायफैदो। नै बिबारा जि आराम बारदों। आरे आरे हायथाबाय ब्लार नुदों खाथियावब्ला ब्लार जाखायो। बिबारा जि आराम बारनानै दङ। ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर थाइजौ जानो। ओमफ्रायो बिथिंजाय जोंहा बिमा दं। माबोरै मोनदों गोसोखौ? ओमफ्राय आङो मा होनो बिनानाव जोंना जि दादों आरोना लोगोफोर, लाजिदों। ओमफ्रायो आं माने नोंथांमोननि सिगाङाव दसे जि दानानै देखायगौमोन आरोना, नायनो गोसोबा नायगोन ना नाया आं जि दानायखौ लोगोफोर? नायनोबालाय आं दानि हरलाय, आं एसे दानानै देखायनो लोगोफोरनो। ओमफ्राय लोगोफोर, थाइजौ जाहैनायनि सिगाङाव नोंथांमोननि सिगां माने नोंथांमोननो गामसा दानो, आङो गामसा दानो जि गोजाखौ नुदोंलै। बोख्लायना होबाय जिखौ। जोंहा बिमाया गामसा दादों नै बिफानो। ओमफ्रायो सोरबाफोर नांगौबा बायनानै लांफै। माबानि 400 थाखानि होनबावनो आरो, बेसेबां लायो आं मिथिया दै। बिराद गोबाव जाबाय आं जि दायिया। ना जहन दानो। औ। गोबाव जाथारबाय माने जि दायिया आं। आयौ फाफि। दे। गोब्राथार जियानो, गोब्रा नङा नै माथो। माने दसेल'थार आरोना लोगोफोर, जोंहा बिनानावा दागोन। ओमफ्रायो जों दायो थाइजौ जानो थांसै नालाय, ओमफ्राय माने देखायथारनायल' आरोना आंना दसेल'। देखायनायबोदां। देखायनायल' आंना दसेल'। आङो बारा गोबाव दाला, जोंहा थाइजौ जानो थांनो नागिरदों जहनजों आंजों। थांसै, जोंहा बिनानाव दासिगोन दायो। बेवहाय हनायसो जागोन। जों गामियाव लाइन गैया, साथाम लाखाबाय। ओमफ्रायो बिसिनाव जाहैगोन आरो थाइजौखौ। ओमफ्राय मानसिया सफैलायबाय, जों सानैजों थांखासिगौमोन, लांफैबाय। ओमफ्राय हारसिं होननायखाय थौदो गाइसमोन। थाइजौ जाहैग्राया नै फुरलिलि। जाहैगोन आरो। थाइजौखौ इसानाव जाहैगोन। जि बरिया जाना दं लामाफोरा, नुवाखै गाइसमोन? जोंथिंजायनि लामायानो। सेस नुदों आरोखि। हनै जोंना हलि फुजा जाग्राया गाइसमोन जि मोजां नुखादों। आयु आमलाय अखा गैया बांखा गैया साथा हमग्रा आं सासे मानसिया। नै नै सानाव थाइजौ जानो थांनो नागिरदों आरो ना लोगोफोर। जानाव साथा हमलाबायबाय अखा हायागारानो। ओमफ्राय बिथिं दङ आरो फिसा गथ' फिसा मा होनो बिराद गोबावसैमोन आं ब्लग भिडिअ बानायनाया लोगोफोर। ओमफ्राय दिनै थाइजौ जानो नागिरनायखाय बानायबाय आरो। बोथोरनि फिथाइखौ बोथोरावनो जाखानांगौनो गाइसमोन होनलायब्रा। सिख्लाफ्रालाय बयबो बिदिनोसै आरो दाथ' थाइजौनिल'सो भिडिअ जाखासिगोन बयनाबो सिख्लाफोरना खालि थाइजौ खाजि थाइजौ खाजि सेंग्राफ्रा नायनो बालायथारसिगोनलाय आरोना। नङा होनलाय? नंगौ। नंगौ दा। नंखागौबा नायनो बाथारसिगोनलाय जोंखौ थाइजौ जानाय भिडिअ हगारनायखौहाय। माथो आजिखालि मबाइलबो हमनो रोंलाहाय आङो। दिस्लाब लायै लायै। मबाइलखौनो हमनो रोंला। न'आव थाइजौ गैजायैफोरा बिदिनो मालायनाव गिदिंथिं गिदिंथिं जानांगौनो। थाइजौआ गोखै ना गोखा? अ गोखै ना गोदै? गोखै। गोखैबाथ' बिराद साबद्रायथारबाय। गोदैबो एसे। गोखैबाथ' साबद्रायथारबाय। गोखैबो दंबावो। जालाबजोबखागोन आं नायबाय था दै। सफैबाय आरो नै बिसिनावनो नै जोंना नै बिथिं थाङो। फैबाय जोङो नै जि मोजां नुदों आयु कालारिं कालारिंनो। बेजों समायसोदों नै समायना। बिबारजों बेजों नङा। मानसिजों। आयु आं समायनो हाला आयु आं मोसानोसै खनसे। दे मोसा। देब्रा आंखौहाय भिडिअ बानायदो जोंहा। नोंसिनावबो दंमोन इयो मासे मोजां खाथियाव देखायनि लोगोफोर बिस्रानि बिबार बारिखौ आयो मासे मोजां। Oh my god नैहाय मालाय आयु हालासो आङो। मोनफैबाय आरो। रोजा फट'शुट जागासिनो बिसिनि। मोनसे रिल्स बानायग्रोदो मेथाइनि खेबना हो मिथिया आरो खनसे खनसे। आब' अनजालि दङ। बेसे बुरजा जागोन नों थाइजौखौ? थाइजौखौ ना नों मायाबा बुंनो? मोजां रिल्स बानायनो लुगैदों। औ। जों बेखौनो जागोन आरोना लोगोफोर नै। ओंलै गोथावथार गोथाव जाथारो नै गाहाय गाहायावनो थाइसे दं। हाय नै मायदि साइस। आंजों फैफादों जोहोना जोंना। नै थाइजौबो जागोन जों। आंलाय अन खालामबाय दे केमेराया। थाइजौ हानग्राया नै जोंना। र' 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 जागोन। साथामनि थाइथामल' हानसै। अन खालामना गोमोनफिनबाय। हा बारा मोनामादां आं गोथाङाव बिदि जाफेराखै। नोंसो थाइबेसे जानो? मैथा फानगोन ना फाना? लायसनसै आरो केमेरामेना नै। बैथिंजाय माबा हन्दा मेचिन सालायगासिनो दङ बिफां दानदोंदां खोनाया जेबो। थाइजौ मोनजासिगोनखाय आं मोसादों। लाना फैदों। थाइजौ हानग्राया आंसो नै। चलो आयु मैथा बारियावसो। बिथिं थाइजौ खागासिनो है गामसाया ओरैनो ओइ थाइजौ लाबोबाय। नै थाइजौआ रायजोफोर। नोंलाय लोगोफोर? इलाय थाइजौआ। Oh my god, गोखै गोखै जानो लुबैनाया ओंखारलां। खुदै गजोब्बायदां। खुदैयालाय गखासिगोन। जाथ'बायलै जोंहा। जाथ'बाय जोंना। ओमफ्राय नै दायो जोङो थाइजौखौ नै बेजोंहाय रुखिनानै लानोसै आरोना। मा होनो रुखिनाय? हनाय होनबाव। फिसासिम हबा मोजां जायो। रोंलायलाङालै आं। बिदि हयो ना मायो? गिदिरजों हबाबो जागोन दे। ओमफ्राय हना लाजोबखांबाय, नै गोमोन दंमोन आरो। ओमफ्रायो रं दङ, फानलु, ओमफ्रायो फानलु सामब्राम गुफुर देनानै लाबाय आरोना, बेखौ होनोसै संख्रि, ओमफ्रायो नैबेयो हालदै आरो हालदै होनानै जानांगौ दाबायदिनि गोरलैखौ आरोना लोगोफोर। थाम्फै अरफ्लंनानै थांजोब्बाय ओमफ्राय आखाइखौ। ओमफ्रायो माबा आरो आखाइजों लगायबा गोथावसिन जायो। उफ, थाम्फै अरजोब्बाय। आं जानो लुगैनाया हामथारला। आं गामसायाव जानोलै। बेसेबां बुरजा बुरजा होनांगौ? समान समान आरो। आया, आं मुसुखानो लाबोफानो बावबाय प्लेटखौ। बेवहाय बुरजा हरदो मोनसेयाव। दाथाय। आं बुरजा जागोनलै। नायनो बुरजा जाग्राखौ नायनो। बेयाव उनाव बारा जानाङालै, लोमजालाबायगोन। जाबाय दे। खोनानेबाय थाबाय आं। लगायग्राया गामला जानो। जानोसै दायो। लगायग्राया बुरजा मोनजायो, ओमफ्राय लगायग्राया गामलायाव मोनजायो आरो। टेस्टि। दिनैसो फार्स्ट टाइम जादों। आं खननै जाबाय, दाख्लै हरावसो जाबोदों बेबो बेलासि। आंबो खननै जाबाय दाखालि आरो। खै? सामसजों सावला। गामलासो लाखादों आं। प्लेटाव। जानायाव नायनो टाइम गैयाहाय। पारफेक्ट जाखादों। पारफेक्ट जादों नामालाय? जानो बादिनांगौ नामा होनबाव? जाखांखायो, सानफ्रामबो जाफ्लाङो। सानहरदों खोथा गैखाया। गोथाव गेलु गेलु। अरालासिनो ग्लब ग्लब मोनो। बानलुजों गुजुबाय। ओंखाम जानाय बायदि जाखानांगौलै। ओमफ्राय जाखांनानै रिल्स बानायबावगोनसो जोङो। आं दख'ना गांसे। गोखै। आलु गोसा। जोब्बाय। जानो हायाखै आं। थाइजौ जानाय बायदि होबा बेसे देरहाखागोन। आं देरहागोन। देरहानाय आं बायदि बांसिन होबाथाय। जायोना। गामलायाव जानानै मोखाङा गुवार जाबांगौ। आंनि बायदि। बिदि फैसा। गसंजोब्बाय। आं रावनोबो होखायाखै दिनै, आं लाजोब्बाय। जाजागा नङा बियो, जागा नङा। जाबावमोन नालाय। जा गोथावखा, मोनबावबा जाबावगोन आं। बिनि बांसिन जाबाय। नांबावगौमोन। लाजोब्बाय आं। गाजायाथ' थाखायो। आयु बिमा। बिदि होनांगौ। फैजायो बेकग्राउन्ड मिउजिकखौनो होखाजोबो। जाखांबाय जाबावगौमोन आं। स्लिम नै गुफुर सोलाजोब्बाय आं। जाखांनानै खामानि मावबाय बिथाङा। आंखौ सुनो होदों। जानानै मावखानांगोन ना लोगोफोर। आंबा थाइजौ हबाय, थाइजौ हानबाय, थाइजौ लेमबाय, लगायबाय, राननानै होबाय, जाबाय। ओमफ्राय बे सुनाया बिनि खामानि आरो। ओमफ्रायो थाइजौ जाखांबाय जों लोगोफोर, बिराद गोथावमोन आरो। जाबावगोन मोनलायदों आं, मालाबा जाफैफिनबावगोन आरोना। ओमफ्रायो जाखांनानै जों दायो रिल्स बानायनोसै। जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर। थांथ' आरो माने रिल्स बानायबावथारगोन जोङो। सोर थांसै नामा होनहरदोंमोन लोगोफोर, मा होनोमोनलाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। ले ओमफ्रायो दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो आरोना लोगोफोर। जों दायो रिल्स बानायनोसै। ओमफ्राय रिल्सखौ आंनि फेसबुक पेजावहाय नुनो मोनगोन। ओमफ्राय आङो डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै दोनगोन आरोना आंनि फेसबुक पेजखौहाय। जायफोरा फल' खालामाखै, पेजखौ लाइक खालामाखै, अन्नानै मा होनो फेसबुक पेजाव थांनानै खालामहैदो आरोना, जेनेबा आंनि लिंकआवहाय थांनानैहाय। लोगोफोर, बेखिनियानो आरोना दिनैनि भिडिअआहाय। बाय बाय।